আমাৰ ধৰ্ণাটো হ'ল এই যে সন্মুখত হাইৰোডৰ সন্মুখত ডিষ্ট্ৰিক্ট চেণ্টাৰ আমি যে গছ গাড়িছোঁ তাতে ডিষ্ট্ৰিক্ট চেণ্টাৰ সোমোৱাৰ লেফ্ট ছাইডতে মাটি যি 2.5 বিঘা আছে এইটো এলটমেণ্ট দিছে UPPL তো কেনেকুৱা এলটমেণ্ট দিব পাৰে আমিতো নিদিম এইটো গোটেই চিৰাং ডিষ্ট্ৰিক্ট গোটেই ৰাইজৰ কাৰণে হয় এইটো অকল এজন দুজনৰ কাৰণেতো এই মাটি নহয় আমি নিদিম আমি এইটো কাৰণে ধৰ্ণা কৰিছোঁ কিবা বোলে এই গজন NGO কিবা এটা বনাইছে এইটো বনাব পাৰে গজন হাঞ্জা বনাব পাৰে আমিও বনাব পাৰে আপোনালোকেও বনাব পাৰে যদি ময়ো গ্ৰুপ বনাই পেলাই ময়ো যদি আবেদন কৰে মোকো যদি দিয়ে ময়ো অহাকালি যাম নেকি এনেকুৱা হ'ব না গোটেই বস্তুটো তো ভৱিষ্যত কি হ'ব আমাৰ প্ৰজন্মৰ ভৱিষ্যত কি হ'ব এইটোতো ৰাইজৰ প্ৰপাৰ্টি গোটেই চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টৰ প্ৰপাৰ্টি ইয়াতে আছে ডিষ্ট্ৰিক্ট চেণ্টাৰ DC অফিচ SP অফিচ সকলৰ কাৰণে হয় সব জাতিৰ কাৰণে হয় এটা জাতি এটা পাৰ্টিৰ কাৰণে নহয় এইটো সকলৰ কাৰণে হয় মই আহ্বান বনাইছোঁ ইমিডিয়েট এইটো কেঞ্চেল কৰিব লাগে যি এলটমেণ্ট দিছে কেঞ্চেল কৰিব লাগে আৰু আমাৰ DC মহোদয় মই অনুৰোধ জনাইছোঁ ইনিচিয়েটিভ লৈ পেলাই সোনকালে আমিতো মেমৰেণ্ডাম দিম এই মেমৰেণ্ডামটো আমি কপি বহুত মানুহক দিছোঁ ডাঙৰ মানুহবিলাকক দিছোঁ আমি পাব্লিক ৰিপ্ৰেজেণ্টেটিভবিলাকক দিছোঁ BTC প্ৰশাসনক দিছোঁ কেঞ্চেল নকৰিলে আমি আৰু ৰাইজক আহ্বান জনাম যে বন্ধ এই ধৰ্ণাটো হৈ থাকিব ধৰ্ণা হৈয়ে থাকিব যেতিয়ালৈকে কিবা নহয় তেতিয়ালৈকে আন্দোলন চলিব এইটো मोनसे NGO ना व्यक्तिगत जों बुंनो रोंला बेयो रिसेन्टलि मोनसे एलटमेन्ट लानानै फैदों बे हाया जाहैदों जोंनि काजलगाव मिउनिसिपालिटि टाउन कमिटिनि खाथि एसे सानजा नांजाबनाय आरो जोंनि बे जों जेरैखि बिफां गायनाय बेजोंनो नांजाबनाय हा गासै 1.5 बिगासो दं दा खोथाया जाहैदों मा डिस्ट्रिक्ट सेन्टारनि आवगायाव अर्थात DC अफिसनि जेसेबां जोंहा खालि हा दं बेखौ जों बेबायदि व्यक्तिगत बा NGOनो होनो नागिराखै खोथाया जाहैदों जोङो 2003 BTC सृष्टि खालामनाय जाहैबाय 2004 जों चिरां जिल्लाखौ मोनदों आरो जेब्लानाखि बेखौ चिरां जिल्लाखौ प्रप'ज खालामनाय जादों बे समावहाय जोंनि बे हाया जोंनो बहाय किसुमान मानसिफोरखौ रिकुवेस्ट खालामनानै नाथाय हरफिननाय नुदोंमोन किसुमान BTC जायैनि सिगां ओमफ्राय उनावहाय जोङो बेखौ बेबायदिनो जोङो बुजायनानै थिनहरदों जोंनि दानि बे कलेज खोलाहा साहा जाहा शिलपथा सोनाबहा जादों जोंहा विवेकानन्द सानजाहा बैकुन्ठगाव गासै 700 बिगा माटी 700 माने बिगा हा बहाय जोङो जोंनि डिस्ट्रिक्ट इनफ्रास्ट्राक्चारनि थाखाय बेखौ दोननाय जादोंमोन जोङो 2003 निफ्राय अर्थात सरकार जानायनिफ्राय 2019 दासिम बे हाखौ जों बेबायदिनो दोननो हादों गभर्नमेन्ट हा आरो कास्ट हा आरो अफिसनि थाखाय नांगौ होननानै दोननो हादों खिन्थु 2020 निफ्राय जोंनि सरकारा गैला गुबुन सरकार फैबाय फैनायनि उनावहाय जों नुबाय डिस्ट्रिक्ट सेन्टारनि माखासे हाफोरखौ व्यक्तिगत भाबै एलटमेन्ट लानाय फन फैलाबायनायखौ जों नुदों बेथ' जाबाय बिनि बादैबो खोब सेन्टिमेन्टेल खोथाया जाहैदों जोंनि DC अफिसाव हाबग्रा मोखां गोजोन हान्जा जेनोखि एलटमेन्ट लाना फैदों बे जोंनि थाखाय मोनसे बिराद दुखुनांथाव जादों आरो जों कुनु दिन जोंनि डिस्ट्रिक्ट सेन्टारनि आसे पासे सिगाङाव जोङो बेबायदि हाखौ एलटमेन्ट होनो नागिराखै आरो बिनि थाखाय जोङो दिनैहाय धर्ना खालामदों प्रयजन जायोब्ला बेखौ जुदि मानियाब्ला केन्सेलेसन खालामाब्ला गोजोन हान्जानि नामाव जुदि बे एलटमेन्ट होनायखौ केन्सेल खालामाब्ला दिनैनि धर्नानिफ्राय बे मोनसे गणतान्त्रिक रायजो राजाफोरनि मोनसे धर्ना जागोन खालामनाय जागोन आरो खालामनानै जोंनि डिस्ट्रिक्ट सेन्टारनि हा आरो जोंनि बे DC मोखांनि हाखौ जोङो जेरैबाबो जोङो जाहाथे जानो हाया बेनि थाखाय जों बेबस्था लागोन प्रमाण दङ गोजोन हान्जा इतिमধ্যে एलटमेन्ट आंनि आखायावल' दङ नोंथांमोनहा दसे उनाव लाना थाङो उननि डिस्ट्रिक्ट सेन्टारनि उननि खोथाखौ आं बुंनो हाला थांनाय एसेम्ब्लियाव आं कुइसन खालामनाय जादोंमोन कुइसन खालामदोंमोन जे जायनाखि रेभिनिउ बिभागनि जाहा EM बिथां दंमोन आं खालामदोंमोन जे डिस्ट्रिक्ट सेन्टार सिङाव UPPL सरकार जानायनिफ्राय बेसेबां मानसिफ्रा व्यक्तिगत भाबै हा मोनखो बिनि लिस्ट बिनि आंनो नाम डिटेल भाबै होदों आंनि सोंनायनि फिननायाव बिथाङा बुंदों जे रावनोबो हाखौ होनाय जाया बिदि बुंदों बेखायनो आं बिसोरखौ मोनाखै
जागासिनो दङ बेखौ जोथोन लानांगौ आरो प्रटेकसन खालामनांगौ आं बेखौ बुंनाय जादों दा फैयै ओरैथ' जागासिनो दङ फारसेथिं दा एखेबारे स्वयं जोंनि डिसि अफिसनि मोखाङाव गोजोन हान्जाया एल'टमेन्ट लाना फैबाय बेनोथ' प्रमान आरो दंबावो एल'टमेन्ट प्रमान दा दुखुनांथाव बे जाहैदों रायजोनि हा डिसि अफिसा रायजो नङा होमबा बिराद खस्थ'नि गेजेरजों जीबन टेक खालामनानै सहिद खालामनानै बिभिन्न जाति गोष्ठीनि सहायनि गेजेरजों बिटिसि क्रिएट जानाय जादों दानाय जादों जोङो प्रथमाव मोनब्रै जिल्ला मोनदों दा 6टा जाबाय मोनबा जाबाय दिनै जोङो जिल्ला मोनबाय हिसाबै बे जिल्लानि खामानिफोरखौ दिनै रायजोआ मोनदांदों एसपि अफिस दिनै मोनदों डिस्ट्रिक्ट सेन्टार दिनै मोनदों डिस्ट्रिक्ट सेन्टाराव जाहैदों जोंहा मोनसे कनसेप्टमोन जे गासिबो लाइन डिपार्टमेन्टनि अफिसखौ दहायनो बानायनाय दा बानायदोंबो दाबो अफिसबो सोलिगासिनो दं खिन्थु दिनैहाय जों नुदों जे मोनसे अफिसाव गोबां माने गावहानो अफिस लुनो थाखाय हा नांगौ जानानै फैदों जोंनियाव 39 साबजेक्ट दङ दा 39 साबजेक्टआ जों थिनाव सोलिगासिनो दङ दा निजाबो बे हा नांगौ जादों दा बेवहाय जोंहा 39टा डिपार्टमेन्टनि जोंहा हा जों बहाय होनांगोन अफिसा फुल जानांगोन होमबा हायाथ' गोनां जागोन आरो बेल' नङा जोंनि डिस्ट्रिक्ट सेन्टारखौ जों मोनसे सानदोंमोन जोंहा मोनसे भिजन दंमोन दिनै बे डिस्ट्रिक्ट सेन्टार जागोन इतिमध्ये काजलगाव कनस्टिटिउन्सि सिङावनो काजलगाव मिउनिसिपेलिटि क्रिएट 2014आव बेखौ बानायनाय जाहैबाय दा गोबां बेहाय अनुस्थान बिनिसान फैगोन गोबां अनुस्थान बिनिसान जुदि फैयाब्ला डेभेलपमेन्टआ बोरै जानो न' लुबाय थानानै गावजों गाव न' लुनानै थाबाथ' बे डेभेलपमेन्ट जायाना नंगौना नङा नोंबो लुबाय आंबो लुबाय बेबो लाबाय बैबो लाबाय बिदिजों न' लुनानै डेभेलपमेन्ट जागोन नामा बेथ' जानाय नङाना जोंनो इनफ्रास्ट्राक्चार नांगोन अफिसियेल नांगोन जोंनो अफिसनि